खुलुमबाय मिस्टार बेंग्लाय चेनेलाव बयखौबो बरायबाय। दा आंनि भिडिअ'आव मोननैसो गाज्रि कमेन्ट फैदों। बे कमेन्टखौ आं पेकआप खालामनानै नोंथांमोननो देखायगोन, नाथाय आं खुगाजों बुंनो हानाय नंला। नोंथांमोना फरायनानै नायदो। बेबायदि एथ' गाज्रि कमेन्ट होनाङा ना। कमेन्टखौ नों आंल' नाया, बयबो नायो, गासैबो मानसियानो नायजोबो। एथ'बां गाज्रि कमेन्ट होनाङा ना। बयबो दुखु मोनो बेबायदि कमेन्ट हरजाला। मोजां कमेन्टफोर हर, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सापर्ट खालाम। बे सापर्ट खालामनाय जायो नामा? बिदिजों जायोलै फाग्ला। नोंबो दुखु मोनगोन नोंनियाव बेबायदि कमेन्ट थाङोबा, मिथिबाय? बेखौलाय आं इदि थिखांखागोन ना नों जानोसै मा मिउजिक नांलायगौ